बैसागु बोथोरलै खैजिमाया होख्लायबाय आं Hello लोगोफोर welcome to my second channel Boro mixer live दिनै एक्चुअली मोसौ बैसागु आरो बे मोसौ बैसागुनि जों बेलासे समाव जोंनि गोदो गोदायनि जि जोंनि आबै आबौमोनानो फोरोंखाना गालांनाय जिहेतु बेलासे समाव जों बायदिसिना सुफोरखौ बुथुमनानै बा बिफांनि सु बा फिसा फिसा बिफांफोरनि सु बेफोरखौ बुथुमनानै जोङो बेलासे सम जायोब्ला बेखौ सावोमोन आरो बे सावनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जाहाथे जोंनि मानसिनि जि बायदिसिना सानाय सुनायफोरा जाहाथे बायदि सावोब्ला गासिबो जोबस्रांथों गासिबो खारथों जे जोंनि सानाय सुनायफोरा गासिबो खारथों बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ मावनाय जायो जों दायो जोंनि लोगो बिथाङा बृन्दाबन आंनि न'निनो जाहानिनो जायो बिथांजों आंजों दिनै बे सुखौ नागिरनो फैदों फोथारा गोबां गुवार बे जाबाय जों गामिनि गोबां गुवार फोथार बेहाय जों नागिरनांगोन दा गिबियावनो मोनबाय जों बैग्रि सु बे बैग्रि सुखौ जोङो फार्स्टआवनो दानग्रोनि बेहाय दङ बैग्रि सु जों बेखौ दानग्रोनि बे मोनसे जाबाय नांबावगोन ना जागोन जोङो दायो बैग्रि सुखौ जों लाखांबाय बेयाव जोङो गामिनि जोंनि जि उन्दै गथ'फोरा गोबां सु नागिरगासिनो बेखौ मा होनो रायदों बेन बेयो माबा होनोमोन बगरबाय मा बगरलायोलै दे लाना थां दे मोजां सावै थां बेखौ आनारस होनो आनारस सुबो लाबोदों दे लाना थां दे गथ'फोरनिफ्राय जोङो बेखौ लाखिबाय रायदोंखौ माने जों खाथि खालायाव रायदोंखौ मोननो थाङा बेनिखायनो जों बिसोरनिफ्रायनो लाखिखाबाय बेखौ सोदो जोंनिया मालायनि सायाव मोनगलायबाय बेवहाय जों नुदों बेसंगालि जेराव जों बेयाव जों आगोल उन्दै समाव गोबां बेबायदियाव जायगाफोराव गेलेनानै जोंनि जि मोदोम बिखुंफोरा गोबां आलुयोमोन आरो जों बेबो जायो होननानै जोङो मिथिदों बेनिखायनो बेखौबो जों लांगोन आरो बेखौबो जोङो दायो जों सावफागोन जयैनो बेखौ जों थाहैनोसै दे सिखादा हास'नोसै बैसागु बोथोरलै खैजिमाया होख्लायबाय आंखौ मोनसे हाखानोसै आरो जाग'बाय दे नै लालायबाय जोंनिया मनायाव सोलायबाय जलंगा लाबोखादों गिदिरथार आंखौ खैजिमाया होथारबाय जोंनिया बर'फोरना बिदिनोसै आरो नियमफोरा नै जों बोरायफोरबायदि नागिरगासिनो दे जाबाय दे दायो जों नागिरगोन लाजिकाटा सु जेराव जों उन्दै समाव जों मोनसे फोथायोमोन जे बेखौ जे बे बिलाइखौ जों थख्र'आलासिनो जुदि खानो हायोब्ला हिन्जाव गोसथोनायखौ मोनो बेबायदि होननानै जों खोनायोमोन आरो बेनिखायनो जों गोबां ट्राइ खालामोन खिन्थु हायामोन आरो जिहेतु प्रसेसआनो बिदि नालाय थख्र' खानाय दांनाय लोगो नङा होमबा बेनिखायनो जों बेखौ दायो नागिरनोसै जियानो जाथों माने मोनाखै बुस्थुआ गोबां खम जाबाय आगोलनिख्रुइ नागिरनि जों दा दे मोजां खाथार मोननाय नंलालाय गोसथोना खाब्रेंब्रेंसो जासिगोन गावदांदां सानना जों दायो बेखौबो लाखांबाय खिन्थु जोंहा खामानिया जायासै मानोना जोङो थख्रब होआलासिनो जों दाननो हायासै बा खानो हायासै दा जोबोद दुखुनांथाव बिथाङा खामानियानो जायासै गोसथोनायखौ मोन्थों होननानै आरामसे खादोंमोन नाथाय जायासै हिनजावासो खाब्रेंब्रें जासिगोन बायदि मोनलांबाय आं जोङो बे खुन्थाइ बिफांखौ दालायखौ जों दानगोन एक्चुअली जों आगोल उन्दै समावबो बे खुन्थाइनि बे फिथाइखौ जों दानायखौ जों बादायलायोमोन जाय जेराव हायो एसेबां जानायखौ बादायलायोमोन खिन्थु दानि समाव बेबायदि खुन्थाइ फिथाइ जालायनाय गथ'फोर नुवाखै जिहेतु जों आगोल जि जाबाय खिन्थु दानि समाव बेबायदि जानाय गैलिया जियानो जायाथों मानो जों बेखौ दानदोनि सुदोंलै नांबावगोन ना जासिगोन बेनो रानलायना लानोसै दे जासिगोन दे फिसा जागोन दे दा जोङो मोनसे बारियाव फैदों गंसे बारिया ओरैबायदि गिदिर नोंथांमोना नायनो हागोन नै ओरैबायदि गिदिर बारि आरो बे बारियाव जों नागिरदों मोनसे खन्थिसु होननाय बे खन्थिसु औवाखौ जों नागिरदों बेवहाय आरो जों बेवहाय दायो मोनबायबो बिथाङा जोङो दानबायानो नै दाननोसै आङो दे होख्लायदो
गोदान बोसोरनि जासिगोन बेनो नै जासिगोन दे बारिया गोबां गिदिर नोंथांमोना बेखौ बेरायबाबो बेरायख'नो हानाय नङा बांद्राय जाबाय दे ओरैनो होनदो दायो लास्ट जों बे निमु बे कारजि दंफांनि जि सु दालाय बेखौबो जों लानोसै बेखौ लानायनि उनावनो जों सावनोसै बोथोराबो मोनाबाय पार्टि खालामसैना दे दानदो नायनानै बेखौनो दाननोसै आरो जों जोब्बाय थाइसे सिरिबाय नोंथांमोना लुगैना दे नै गोबां दंथारो बेसेबां नांगौ लिंबिलां बैयाव दङ नांगौबा अर्डार होबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों नै मालिका नै आंनो कमलानिया दे दायो जोङो बेवहाय जिगाब लाबोबाय बेनिफ्राय बेवहाय दङ जुजाइ जों जुजाइखौबो होनोसै जों बेनि सायाव जों दहाय नागिरनाय सुफोरखौ बेवहाय फारि फारि जाबलांनोसै बे जाबाय जों खन्थिसु आरो बे जाबाय निमुनि दालाय बेयो बैग्रि सु जों दहाय गासिखौबो नागिरजोबखादों नोंथांमोना नुखादों जिहेतु बेखौ जों सावनोसै जाहाथे जोंनि बोसोरनि जि सानाय सुनाय जि बिबाजना गासिबो जेन खारो बेनि थाखायनो जों बेखौ गुबैयै सावनाय जायो नोंबो खावनोमोन खावगौमोन एसे दे सावफै सानाय सुनायफ्रा खारनाय बायदि खावसाबाय सिगांनि मानिनानै गालांखानाय बायदि बोराय बुरैफ्रा खावसाबाय आरो बेखौनो मोनसे खोथा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम